ভোটাৰ হিচাপে মই আজি আমাৰ মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্ব BPF দলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়াক নাঙলৰ ছবিত ভোট প্ৰদান কৰিলোঁ। আছে আজিৰ দিনটোত যদি EVM টেম্পাৰিং নহয় অলপ সন্দেহ থাকি যায়। যিবিলাক বিকল হোৱা কথা কেৰালাত আমি দেখিছোঁ, এটা ভোট দিলে BJP তাত দুটা ভোট যায়, এই ধৰণৰ অলপ খেলি মেলি EVMত আছে। তাৰ কাৰণে আমি কৈছোঁ যদিহে EVM টেম্পাৰিং নহয় তেতিয়া আমাৰ মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্ব BPF দলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়া বিপুল ভোটত আমাৰ দৰং ওদালগুৰি 4 নম্বৰ দৰং ওদালগুৰি সমষ্টিৰ পৰা BPF দলৰ প্ৰাৰ্থী দুৰ্গা দাস বড়ো ডাঙৰীয়া বিপুল ভোটত জিকিব আৰু 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো BPF দলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী মাননীয় কাম্পা বৰগোহাঞি তেখেতে বিপুল ভোটত জিকিব। আপনি ধৰি থাকচোন পিছফালে চকীখনত ধৰি থাকচোন। ঠিক আছে। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।